Neng mana tuh? Neng di best friend. Neng mata kami mujan gua. Anggap langsung. Dengar pertama. Anggap tuh le. Anak Gusti satu tahun sasin somai bune. Malah sing referensi pun juga. Punya para sana juga pun apa. फनानै फैलायबाय बेसे रायलायबावनो आं नों रायलाय थां आंखौ गैया होन Halo? Oh, माबा नोजोरा गैथ'आ दे. Telepon tolong deh. Hello? Oi, Tengku. Nang nोजोरखौ मोजां मोनो नामा? Oh. Nengnya sih siapa? Oh, आं नोजोरनि लोगो दे. Jami, सोरबा हाबा जाखानाय सेंग्राजों लाइन मारि नामा? Hah? Hah? Bikin video? Kalian kutu lagi nggak? Saसिखौ मोजां जाहोनो हायाखै इयो. जों बादि सेंग्रा थासेयावबो इखौ लायो नामा? आरो खोनानाय बादिबाथ' नोंनि अनगायै आरोबाव बेलेगदोसो लाइन मारिबावनाय खोनादों. Ang saja sirih naiknya kosong. Sekarang ke kacau baru dia siapa tidak nak? Info? Ada yang mau? Oh, mana yang YouTube-nya komedi bra. Oh. Oh, bidilah nih piko ang ocobo boleh? Ang fotoku horbato ieu posekane nonga. Ilyas bodosan iku nomor nang. Hello, masa ke? Mana sih kakek? Oh, nang Facebook Ilyas bodosan nam sarap kamnane. Dai man zabi deh. Oh, jangan dia bidilah. Masa ke abo? Jambi, nanti baca. मेसेजफोरबाय थाखोब्रा मबाइलावलाय देंखोस्रि आं नोंखौ गोसो मोदोम होनानै फसायखाबाय सना आंहा गोसोथोनायानो दंखायो बे आंनो दसजननि अननाय गैयिनिफ्राय मानो नांगौ आंनो हाबलै malah jangan dia keluarin malah malah bukan ang badi mantan itu supir ente malah jangan dia keluarin malah malah bukan salah bukan ang campur deh supir ente malah jangan dia keluarin malah malah bukan bro, hah? Beneran? Hah? Tangan banyak juga soalnya mati. Supir enten malah dengan yang boleh itu malah. Malah, tadi kau kata speed jadi fight, ya. Supir enten malah dengan yang boleh itu malah. Malah, orang marah banget. Alasan, kita kali. Supir enten malah dengan yang boleh itu malah. Malah, orang tak? Bukan. Malah tak? Bulan. Hah? Hei.
ओइ मा डिस्टार्बलै सिमां नुनायाव मानसिया अपेन सुपेन गेलेनाय सिमां नुदोंमोन मा डिस्टार्ब ओइ हाबाय आं जेबो मोनबायलै साला इलियासनि फेसबुक एकाउन्टखौ होननानै मोनग्रोबायलै ए नंगौ नामा नंगौ मारै जानो मा फेसबुकनि बाथ्रा रायलायदि खोनासंनि र' खोनासं नोंखौ नोजोरै खोन्थानायगोन र' आं माथो एक्टर बायदि नुदोंलाय आमिर खान बायदि मोजां नुयो आंथिखौ बेनिखायथ' आंखौ गोसोथोंलै देंखोआ रनसाया देंखोखौ क्रस कानेक्सन बानायना लाबाय बिदिसो लाइन मारिबाय थायो दानिया रनसाय नागारा नोंखौ सेस रनसाया दिनै सेस कुल नोजोर कुल जिरायलाय माबा जोंखौ फन खालामनानै रनसायखौ पार्टि जानो होनना लेंहरनांगोन मार दामगोन इखो जागोन ना जागोन सालाया आंनि फेसबुक एकाउन्टखौ गावनि होननानै होदोलै इयो गावखौथ' रावबो फसायखायानो खान्था खिथु बादि महर लानानै इयो नोंनिखौबो सेबायबा अके शालाखौ पार्टि जानो लेंहरनोसै फैबाथाय शालाखौ नागाराव दामना होगोन फन खालाम शालाखौ फैथ'र' बे थाया Negro digital. Oh? Hah? Parti? Oh, tentu orang itu. Tangsin. खुलुमबाय लोगोफोर माबायदि मोनखो भिडिअखौ नायना जुदि मोजां मोनदो लाइक खालामदो आरो कमेन्टआवबो हरदो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आरो जाय गोदान बिथांमोना जेनेबा साबस्क्राइब खालामदो बेफोरबायदि माने मोजां कमेडि भिडिअ होनो होननानै सानदो जोङो आरो होलांबाय थासिगोन बे आरो गोदान चेनेल आगोलनि फाग्ला चेनेलखौ जोङो दोनथ'नाय बायदि जाबाय बेयाव भिडिअ होथ'ला नैबेयावनो होबाय थासिगोन आरो जेसां हायो मा खालामदों नोंलाय साला आंखौ नोजोराव सिखायसिनो नोङो बा देंखोखौ बोरैबा क्रस कानेक्सन खालामनायनि बोरैबा जालायदों गथ'नाया बा मा खालामदों साबस्क्राइब बिगासिनो नोंबो बिदो जोंनि भिडिअखौनो नायगासिनो लोगोफोरा औ खुलुमबाय लोगोफोर माने जों इउटुब चेनेल मोनसे खुलिदो फाग्ला प्रडाक्सननि जों ओरैनो मोनसे भिडिअ बानायबाय आरोना ओरैनो थास्लायस्लाय जोंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार खालाम भिडिअखौ मोजां नुदोंब्ला बेखिनियानो आंथ' बारा बुंनो रोङा जि बुंनांगौ नैबे बिथाङानो बुंगोन माने आं दा बेखिनियाव बारा गोबावबो थाजाया माने जायखिजाया नों थाथ'नो नांला मेरला मोनफैगासिनो बेखौथ' नों मोना फैगासिनो नोङो बाय बाय ओमफ्राय लास्टाव मोनसेबाव लोगोफोर
जेनेबा सोरनियावबा मोजां स्क्रिप्ट दङब्ला कमेन्ट्सआव गावनि वाट्सएप नाम्बारखौ हरलाय ओमफ्राय दङबा उनाव वाट्सएपआव हरनो हागोन लिरनानै बा आं लोगो हमगोन पार्सनेलि बेखिनियानो खुलुमबाय